हेलौ एभ्रिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिसनाव बयखौबो बरायहरबाय। नै खामानि मावना फैनानै नै हारसिं ओंखाम जानांसिगोन। ट्रेनाबो जि लेट जादोंमोन आरो दिनै 9टा जागुलायबाय टाइमा। ओमफ्राय नै ओंखाम जानोसै अमा बेदरजों नै भिडिअ खालामसाबलाबायनोसै। भिडिअबो बारा लाबोनो हाया जाहैबाय मोजां मोजां। बेदरजों ओंखाम जानोसै आरो ओंख्रिया अमा बेदर जाबाय। ओमफ्राय माबा जाबाय आरो बानलु संख्रि दं आरो लोगोसे दालि सुलि गैया, बारा जाखायालै बेफोरखौ। बेदर थाबाथाय बेदर ओंख्रि भाजिजों जाबाय आरो हारसिंनो। नै आइ आफामोना ओंखाम ओंख्रि जाखांबाय। ओमफ्राय मावजि फैयोना, मावजि फैनायखाय बे आं उन्दुग्रा न' सिङाव दोनफैबाय आरो नै बिसिनायाबो नै ओरै साइडखैजा जानला मोनलाखा गादा गुदाखा। नै कमलफ्राबो सियार साफोराव थालाबायो। आलनाफोराबो नैबोथाय सियारनि खिथुनाव औवानि गायलाबायनोसै। ओमफ्राय नै टेबोलफ्राबो जानला मोनला नै गोदाव सोराव थालाबायो। नै टेबोल सायाव माबा माबि नै गुद्रु बाद्रा माबा माबि थालाबायथारो। ओंखाम जानोसै, जानायखौ नायदो एसे। जायफोर नायनो मोजां मोनग्रा बिसोरल' नायो। पर्कनि टेबोल मोननांगौमोन ओरैजा दोननो। एकदम मोनाबाबो भिडिअ खालामसाबलाबायसै आरो गासैबो खालामखाबाय आरो भिडिअखौ। बेदरखौ गब गब दसेनो जा बुरजा सोबायलां। अमा बेदर नालाय ओंख्रिया थाब जाखांसिगोनबो आरो। मालायफोरा बाला माला अखा हानाय बायदिसिनाफोरखौनो हगारलाबायो, आंबो हगारलाबायनोसै। ओंखाम जालाबायनो हगारनो स्पेसियेल नङाबाबो सिम्पोल आरो। सानफोराव मोजांसिन जायो ओंखाम जानाय लोंनाय ओंख्रि संनायफोरनि भिडिअफ्रा, कुकिं इटिंफोरनि भिडिअफ्रा दंफां सायाफोराव संनानै जालाबायनायफ्रा मोजां जायो, कुवालिटि मोजां जायो आरो भिडिअफ्रा। नैबे हराव हारसिं आला माला जालाबायनाय इन्टारेस्ट मोननाय नङा आरो नोंथांमोना। नुबाबो जायखिजाया नोंथांमोनाव गोदान नटिफिकेसन थांबाथाय साबस्क्राइबल' खालामना होथार आरो ओमफ्राय शेयार खालामना होथार। बे मोननैखौ खालाम, लाइक शेयार कमेन्ट नांलाया आंनो। फुल नायाबाबो जागोन भिडिअखौ, माने चेनेलावल' एसे ग्र' जाग्रोथोंसै गाइस लोगोफोर। अट'मेटिकलि ग्र' जाबाथाय भिउसफोराबो लासै लासै फैगोन नङा होनबा। गोरालायबा बिदि बुंदों होनदों। गैला सारा दरसेल' बासिगोन नै। आं आखाइ सुना लाग्रोनि गाइस, ओमफ्राय लास्ट इन्ट्र' होनांगौ दं दै। मबाइला गानबो थांनो थायाब्रा, गानबो बुंदों आं। जिखुनु जाया दिनैनि बे आंनि बुंनाया जालायलाङालै आंना। गय मोनजानांगौमोन, आं गावलाय मोनबाय दाना बेदर जानानै, अमा बेदर जानानै। जिखुनु जाया गाइस लोगोफोर, बे आं दिनैनि हराव भिडिअ आलामाला खालामलाबायनायफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो। लाइक खालामाबाबो जागोन जानायालाय अब'से। ओमफ्राय कमेन्ट होनोबा होआबाथा आरो। ओमफ्राय जायखिजाया साबस्क्राइब शेयारल' खालामथार आरो नोंथांमोना थाबनो अननानै। माने 1K थांनो जाथारबाय आरो, बारा नांथारला। एखेबारे 50थासोबानो जासिगोन नामाथाय। दा हराव किबिजानि बेलेग दहाय भिडिअ मोनसे आपल'ड खालामदोंमोन, बेजों दावखोनानै एसे बारायनाबो थानो हागौ आरो। जिखुनु जाया नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।